गाइसफोर आंनि चेनेलाव मोनसे अफार सोलिबाय थादों भिडिअखौ जागायजेननायनि सिगांनो मोनसे खुरां बुंनो नागिरदोंमोन आं बहुद साबस्क्राइब खालामबाय साबस्क्राइब खालामना होबाय आङो अननानै आंनिखौथ' साबस्क्राइबखौनो खालामथारा मानसिफोरा साबस्क्राइब खालामो सानसे साननै थानानै साबस्क्राइबसो खालामफिनजोबो खोमा खमायलाङोसो आंनिया साबस्क्राइबफोरा गाइफोर सोरबाफोर गोदान चेनेल खुलिनायफोरा आं इनभाइट खालामगासिनो आंनि चेनेलाव स' गाइसफोर नोंथांमोना जुदि फोथायाखैब्ला खेबसे ट्राइ खालामनानै नाय थाङा जुदि आंनि चेनेलाव माबा कमेन्ट होयोब्ला नोंथांनि चेनेलखौ आं 100% सापर्ट खालामखागोन साबस्क्राइब खालामलाय लोगोफोर साबस्क्राइब खालाम बै गिदिर गिदिर इउटिउबारफोराथ' साबस्क्राइब खालामखाया मिसासो बिसोरो गावसोर देरलांगौबाय नालाय नायपातासै सोरबा 1,80,000 90,000 साबस्क्राइबार थानायफोरा सापर्ट खालामखाया बेनिखाय जों दाखालि जन्म जानाय इया होननायफोरा गावजों गाव साबस्क्राइब खालामलायनांगोन लोगोफोर दाउखौनो मासे गावनोसै नामा आङो हाग्रानि हिनजावा बेदर मोनजायैनि जोंहा मारै बुंदो आरो लासैसो बायनो हाया मानो हाया होनना बुंसोगारदों फैसायानो गैया मा खालामनो पइट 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 दाउन र' आखाय सुनोमोन थास' फिथं र' दाउबो मासे बादो गावग्रोनिया फोनांनो हाया सानमथ' मुगुदि मोनमारा एमब्रायना बादि बेसांनि 10 थाखानि 10 थाखानि बादि नांदों खबर नांगौ मा दाउखौ नांगौ दाउस्रि ना दाउब' ना दाउथु दाउस्रिखौ सोरबा जायो माखौ जागोन होनबालाय दाउब' होननायालाय माथो दाउब'खौ नांगौ र' दाउब' दैयाव मासे बादोंमोन र' थांमारनि गाइस बेटा बेदर जानो फैसा गैया गोमानायाथ' जल्दि बनायहैदोसो एसे आसिबाथाय हरलाय दाउब' मासे फोनांनाय बेटा दे एसे आसिबाथाय हरब्रा बेटा दे बाबा गाजाया थाइनै अन्थाइदोनो जायोलै फोनांनो हाया सानमारदों आंखो नायमारथारनि आं स' गाइस हिनजावखौ जेरै बुंदोंमोन ओरैनो मोनमारबानो दाउखौ गावनानै साला
नंमारगौ नै फेक नङा खिन्थु रियेलि हसायैनो गावथारमारबाय आं बुंदोंमोन ना गावबानो नाङो होनना अनलायलाङो आं बेनिखायनो हाग्रानि दाउफोरखौ गावनोबो गावबाथाय नांखाथारो सयथिनोबो दा मा खालामनो उफाय गैया हिनजावाबो खें खें बुंबाय थाबाय बेदर बायनोबो फैसा गैया उफाय गैया जानोसै दिनै सानसेसै न'आव हिनजावा दा खुसि जासिगोन दालांनिफ्राय नोंथांमोना हिनजावा माबायदि खुसि जायो Ama. Thank you, thank you. Này, Jerry bukan nabi ini menumar bersuci nih. Maka apa nih? Pagla kau hui bay. Biar tasuk itu bisa aja guys. Tak, saya ini apa tasuk itu nih bukan. Kamu mau apa itu zagon? Pagla. Saya ini kan itu zagon. Hui medannya bah. Tasuk itu bisa nih nih. Kamu tahu mau kan tasuk itu saya? Gue sudah nih kau hui bayang, mabah lu dengus. Apa? Tasuk itu bisa nih kau mabah lu dengus jangan salah medannya bah. Ay, deh, guys, nonton naik nanti ketui nobar, bini perang sinul ke, subscribe kamu ke tap subscribe kalam nade, nade nonton tahu itu kamu jadi nonglam mak kita.